जोबोद मोजां प्रग्राम जादों बोसोरफ्रामबो बिथांमोना खुङो देग्लाय नैबे बिष्णु प्रसाद राभा भवन मालिगांआव थानाय गुवाहाटीनि बेवहाय बिथांमोना खोब मोजाङै अर्गानाइज खालामदों आरो बेवहाय जोंनि खुंथायनि मानगिदिर चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारजों लोगोसे जोंनि खुंथायनि काउन्सिलनि गासिबो दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लादों बेजों लोगोसे बर' माहारियारि आफादनि गुवाहाटीनि आरो गुबुन गुबुन जिल्लानिफ्रायबो बाहागो लादों बेवहाय मिरु बर' थुनलाइ आफादनि बर' साहित्य सभानि मानगिदिर आफादगिरि गपिनाथ बरगयारिया दंमोन बेजों लोगोसे जोंनि आइएएस रिटायार्ड हेमन्त नार्जारि बिथाङा दंमोन लोगोसे नैबेहाय मोनसे प्रग्राम लाफायो बिथांमोना जोंनि काउन्सिलनि सिङाव थानाय जायनाखि बांसिन बर' बिजोङाव फरायनानै नाम्बार मोननाय लोगोसे एसामिस आरो अन्यान्य गुबुन गुबुन मिडियामाव बांसिन नाम्बार मोननाय 20-20साखौ बिसोर क्लास 10निखौ होयो क्लास 10 पास जानायखौ बेनिफ्राय क्लास 12 पास जानायखौ बिथांमोना 10सा होदों गासै 30सा बे 30साया 10,000 करि रां हरदों बिथांमोना बे रांखौ काउन्सिलनिफ्राय बरननानै जोङो बोसोरफ्रामबो हरो देग्लाय 30सा देग्लाय जोङो बर' कछारी अनसाय गावहाय खुंथायनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोलोंथाइ बिथांखिनि गेजेरजों बे रांखौ जों बरनना हरबाय बोसोरफ्रामबो देग्लायबो हरबाय बेजों लोगोसे जोङो आं दाखालि बुंना लादों जे बर' बिजों आरो मिक्स मिडियाम सरकारि स्कुलफोरनो जेबो जोंनि फोरोंगिरिफोरनि अभाब खम जालांनाय बेवहाय जोङो थिसनना दोननाय फोरोंगिरि बिथांमोननो जोङो रां होनायनि जानाखि सिद्धान्त जोङो दिनैनिफ्राय हरबाय थादों 40निसा जोङो फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै जोङो 12,000 हरदों जोङो मोननै इनस्टलमेन्ट होगोन देग्लाय बेनि अनगायैबो जोंनि भेन्सार स्कुलफोराव जायफोरा इनकाम्बेन्ट टिचार्स जायफोरा मावगासिनो दङ बिनिबो जोङो हरगोन जोंनिया अनलाइन एप्लाइ खालामगासिनो दङ दा 115सासो जाबाय जे बांलांगासिनो दङ बेफोर गासिबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सोलोंथाइ बिथांखिनि गेजेरजों हरबाय थादों दिनै जोङो मोनसे खोथाखौ खोनानानै खोब मोजां मोनदों जे बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि मानगिदिर रबिराम नार्जारि बिथाङा जोंनो मिथिहोदों देग्लायबो सुपार 50+ बिथांमोना जोंनि काउन्सिलनिफ्रायबो केन्डिडेट बिथांमोना बिदों देग्लायबो बिथांमोना 30सा UPSC APSC दिल्लीयाव जागोन होनना बुंदों बेहाय 15सा आरो गुवाहाटीयाव लानो गोनां बेयो जाहैबाय निट साबजेक्टआव निटआव आरो JEEआव बेनिफ्राय IIMआव दा बेखौ जोङो बिटिसि सरकारखौ जों साबायखर होनांगोन एन्ट्रेन्सआ जाथ'वाखै खम समनि गेजेरावसो जागोन बेखौ जोङो दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि जानि 13थि बोसोरारि जथुम्मा बेवहाय जों फोसावफिनदों ओंखायनो दिनैनि बे फाउन्डेसन जानाखि डे बे गायसन सान बेयो जोबोद ओंथि गोनां जादों जे काउन्सिला बेवहाय मदद खालामदों बेनिफ्राय बिथांमोना बे मिटिंखौ अर्गानाइज खालामनानै जोंनि गुवाहाटीनि बर' रायजोफोरखौ मोजाङै मिथिदों खौसेथि बर' सुबुं आफादा मा खामानि मावगासिनो दङ मा मावलांगोन बेनि बागै ओंखायनो हाबाफारिया खोब मोजाङै जादों गोजोन्थों।